खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन विधानसभा बिसायख'थिनि सिगां बीजेपी आरो BPFनिफ्राय मैखोम गुगानाय मानो होननानै बुङोबा जायफोर बिथांमोनहा सिटिं MLA बा मन्थ्रियाव दंखायोमोन बिथांमोन गोबाङानो BJPनिफ्राय टिकेट मोननो हायाखै जायनि जाहोनाव साफानि उनाव साफा दैदेनगिरिफ्रा BJP एंगारनो थांखि लादों आरो खायफाया BJP दोलोखौ एंगारबाय जेरै आसाम केबिनेट मन्थ्रि नन्दिता गारलसा बिथाङाबो BJP दोलोखौ एंगारबाय आरो कंग्रेस दोलोआव बिथाङा जइन जाबाय कंग्रेसनि दैदेनगिरि निर्मल लांथासा बिथांनि नुजाथिनायावनो नन्दिता गारलसा बिथाङा BJP दोलोखौ एंगारनानै कंग्रेस दोलोआव जइन जाबाय आरो बिथाङा दा हाफ्लंनिफ्राय कंग्रेसनि बिजाथि महरै गसंनो हागौ फोरमायथिनो गोनांदि निर्मल लांथासा बिथाङा कंग्रेस दोलोनिफ्राय हाफ्लंआव बिजाथि महरै गसंनो गोनांमोन नाथाय बिथाङा गावनि गोसो बायदि बा गाव गोसो जानानैनो हाफ्लंखौ नन्दिता गारलसा बिथांनो एंगारनानै होदों फोरमायथिनो गोनांदि BJPनि नन्दिता गारलसा बिथांनो टिकेट होआलासे हाफ्लंआव दा BJPनिफ्राय रुपाली लांथासा बिथांनो टिकेटखौ होदों जाय नर्थ काचार हिल्स अट'नमास काउन्सिलनि CEM देबलाल गारलसा बिथांनि खाथि सोमोन्दो दङ जायनि थाखाय बिथांनो BJPनिफ्राय टिकेट होदों होननानै गोबाङानो सावरायदों बेनि अनगायैबो BTCआवबो BJPनि गुगानाय BPFनिफ्राय BJPआव हाबनाय बारग' MCLA राजिब ब्रह्मआबो बे समाव BJP दोलोखौ एंगारबाय आरो बिथाङा उदां बिजाथि महरै गेलेनो हागौ सुबाइजार बियाबनि बारग' MCLA प्रभात बसुमतारी बिथाङाबो BJP दोलोखौ एंगारबाय आरो बिथाङाबो बिजनियाव उदां बिजाथि महरै गेलेनो हागौ बेनि अनगायैबो देरहासार बसुमतारी बिथाङाबो रिजाइन होबाय बिथाङा बनरगाव मण्डलनि भारतीय जनता युवा मोर्चानि आफादगिरिमोन ओजोंहाय बिजनीनि सिटिं MLA BJPनि अजय कुमार राय बिथाङाबो उदां बिजाथि महरै गसंनो थाखाय सिगांदोंमोन जायखौ होबथानो थाखाय जयन्त मल्ला बरुवाजों लोगोसे दानि बिजनीनि BJPनि बिजाथि अरुप कुमार दे बिथांमोनहा फैनानै अजय कुमार रायखौ बुजायफैनायखौ मिथिनो मोननाय जादों ओजोंहाय BPFनिफ्रायबो गेदेर खहा BPFनि दानि MCLA खालिलुर रहमान बिथाङा BPF दोलोनिफ्राय रिजाइन होबाय 19 नं थुरिबारि BTC बियाबनि MCLA खालिलुर रहमान बिथाङा BPF दोलोखौ एंगारबाय आरो बिथाङा बिजनी विधानसभा बियाबाव उदां बिजाथि महरै गेलेनो हागौ प्रबोध कुमार ब्रह्म बिथाङाबो BPF दोलोखौ एंगारबाय बिथाङा गसाइगाव BPFनि CWCनि मेम्बारमोन ओजोंहाय रामजान आली बिथाङाबो रिजिगनेशन लेटारखौ गथायदों बिथाङा CWC अर्गानाइजिं सेक्रेटारि इउथ BPF आरो प्राइमारि मेम्बारशिपनिफ्रायबो रिजिगनेशन लेटारखौ गथायबाय गुबुन बोसोराव गाजा गोमजा खुंनाय बायदि देग्लायबो 13थि बावखुंग्रि फेस्टिभेलखौ खुंनो थाखाय लाहार फाहार जाबाय कक्राझारनि हरिनागरियाव सानथामनि हाबाफारिजों बावखुंग्रि फेस्टिभेलखौ खुंनो थाखाय लाहार फाहार जादों 12 एप्रिल 13 एप्रिल आरो 14 एप्रिल सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनाय जागोन बावखुंग्रि फेस्टिभेलाव जाहाथे सुबुंफ्रा फैनानै बाहागो लाफैयो बा लैहोर फैनानै मेहेर गोनां खालामफैयो बेनि थाखाय खावलायहरदों आरो बेखौ लानानै BTSनि MCLA धनेश्वर गयारी बिथाङा फोरमायथिदों बावखुंग्रि फेस्टिभेलाव गुबुन बोसोरनि बायदि हाजो गाखोनाय बादिनांनायजों लोगोसे जोंनि दोरोङारि गेलेनाय गिला गेलेनाय खमलायनाय बिफां बुखुनाय बायदि गेलेनाय थागोन जायनि बान्थाया सेथि बान्थाया 10,000 नैथि बान्थाया 7,000 आरो थामथि बान्थाया 5,000 रां जागोन होननानै फोरमायथियो हौवा हिन्जावनि थाखायबो बे एखेयानो थागोन होननानै फोरमायथियो ओजोंहाय हाजो गाखोनाय बादिनांनायनि थाखाय सेथि बान्था महरै 50,000 नैथि बान्था महरै 30,000 आरो थामथि बान्था महरै 20,000 रां बान्था होनाय जागोन हौवा आरो हिन्जावनि बेलायाव बे एखेयानो थागोन होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो दोरोङारि जानाय लोंनायनि गोबां गलाफोर थागोन होननानै फोरमायथियो आरो मेहेरगोनाङै खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जादों बेखौ फोरमायथियो BTSनि MCLA धनेश्वर गयारी बिथाङा 52 नं माहारियारि राजा लामायाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय गंसे कन्टेनार गारिया गंसे एम्बुलेन्स गारिखौ सौख्रांदों जेराव 8 सोआ जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों रिपर्टनि बायदिब्ला तुलिप साहा बागाननिफ्राय आदिबासिफोरा TMC मेडिकेलसिम थांगासिनो दंमोन बेयावनो गंसे कन्टेनार गारिया जोबोद गोख्रोंजों एम्बुलेन्स गारिखौ सौख्रांदों ढेकियाजुलि पुलिस थानानि सिङाव थानाय आलि सिङाव जानो मोन्दों बे गिख्रंथाव जाब्रबथाय जानायनि उनाव
सानैसोखौ रैखा खालामनोबो हानाय जादोंमोन नाथाय 1 घन्टासिम गुबुन एम्बुलेन्सआ रैखा खालामनो थाखाय फैयाखै। अशोक सिंघाल जाय बे ओनसोलनिनो MLA आरो बिथाङा सावस्रि बिफाननि मन्थ्रि नाथाय बिथाङा 1 घन्टासिम एम्बुलेन्सखौनो दैथायहरनो हायाखै होननानै फोरमायथियो आरो बे जाब्रबथायाव 9 जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथियो। ढेकियाजुलि पुलिस थानानि सिङाव थानाय आलिसिङावनो जानो मोन्दों। बे जाथाया सुबुंफोरा तुलिप साहा बागाननिफ्राय TMC मेडिकेल देहा फाहामसालि फारसे थांगासिनो दंमोन नाथाय देहा फाहामसालि मोनहैनायनि सिगांनो गारिनि जाब्रबथायाव बिथांमोनहा दुखुनांथावै जिउ खोमानो गोनां जाबाय। दा जाथायखौ लानानै ओनसोलावनो मोनसे दुखुनि थासारि आरो सोरखारनि फारसे खुद्रिनायखौ दिन्थिदों। नमिनेशन होनायनि जोबथा अक्ट'आ सफैबाय नाथाय बिजनी बिधान सभा बियाबाव कंग्रेस दोलोनिफ्राय दासिमबो बिजाथिनि मुं फोसावनानै होआखै जायखौ लानानै कंग्रेस दोलोनि मावथिफोरनि गेजेराव गोबां खुद्रिनाय। थुरिबारि आरो सुबाइजार ब्लक कंग्रेस मावखुलिखौ बुफाय बुसि खालामनाय जाथाय जादों। बिजनीनि थाखाय दासिमबो बिजाथि फोसावनानै होयैखौ लानानै गोख्रों रागा जोंनाय मददगिरिफोरनि गेजेराव। बिजनी बिधान सभा बियाबाव कंग्रेसनिफ्राय दासिमबो बिजाथि फोसावनानै होआखै आरो फोसावनानै होगोन ना होआ बेनिबो दासिमबो जेबो रोखा खौरां गैया। बेखौ लानानैनो थुरिबारि आरो सुबाइजार ब्लक कंग्रेसनि मावखुलियाव गोबां बुफाय बुसि खालामनाय जाथाय जादों जायखौ लानानै दा सासेखौ एरेस्टबो खालामनाय जाबाय। बिजनीआव आबु तालेब सिकदारनो टिकेट होनांगौनि थाखाय दाबि खालामदोंमोन। बिथाङानो बिजनीआव गोलाव समनिफ्रायनो कंग्रेसनि जानानै खामानि मावबोदों नाथाय दिनैसिमबो गोजौनिफ्राय बा हाइकमान्ड कंग्रेसनिफ्राय बिजनीनि थाखाय बिजाथिखौनो फोसावाखै आरो फोसावगोन ना फोसावा बेनि सोमोन्दैबो जेबो खौरां गैया। बेनिखायनो बिजनीआव जाहाथे थाबैनो बिजाथिनि मुं फोसावनानै होयो बेनि थाखाय गोख्रों दाबि खालामो। नाथाय रागा जोंनाय समाव माखासे सुबुंफोरा चेयार टेबोल बुफाय बुसि खालामनायनि अनगायैबो सासे सुबुङा आथिंजों जुबिन गार्गनि सावगारियावबो जोनायखौ नुनो मोननाय जादों। बे भिडिअ समाज बिजोङाव गोबां गोसारनायनि उनावनो कंग्रेसनि सासे मावथिखौ एरेस्टबो खालामनाय जाबाय। मुङा साइदुल सिकदार। मोनफ्रोमबो बिथिङाव आवगायलांदोंसै जोंनि बर' फिसाफोरा गुबैयै जोंनि आइजो माहारिफोरखौ गोबां सिगां फारसे आवगायलांनायखौ नुबोबाय थानाय जादों। बेबायदिनो गुबुन गुबुन गेलेनायजों लोगोसे फरायनाय बायदि बायदि हाबाफारियाव जोंनि आइजोफोरखौ सिगां फारसे गोबां आवगायलांनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो तामुलपुराव बड'लेण्ड क्लासिक अपेन बडी बिल्डिं चेम्पियनशिप खुंनाय जादोंमोन जेराव गुबुन गुबुन जायगानिफ्राय बादायारिफ्रा फैनानै बेयाव बाहागो लाफैदोंमोन। बेयाव हिमानि बर' बिथाङा आइजोफोरनि गेजेराव चेम्पियन जानो हादों। अदेबानि क्लासिक अपेन वमेन बडी बिल्डिं केटेगरियाव बिथाङा बा हिमानि बर'आ चेम्पियन जानो हादों आरो हौवाफोरनि मादाव माराडना KHSआ चेम्पियन जानो हादों। तिनसुकियायाव रकेट प्रपेल्ड ग्रेनेडजों आसाम पुलिसनि कमान्ड'नि केम्पआव गाग्लोबनाय जाथाय जादोंमोन जायखौ आल्फा आइनि सायाव सन्देह खालामनाय जादोंमोन। दा आल्फा आइनिफ्राय बे गाग्लोबनाय जाथायखौ सिमान लाबाय। फोरमायथिनो गोनांदि तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय जागुनाव आसाम पुलिसनि कमान्ड' केम्पआव थरबा रकेट प्रपेल्ड ग्रेनेडजों गाग्लोबनाय जाथाय जादोंमोन। बेनि अनगायैबो गोबां गुलि गावदोंमोन जाय थरबा ग्रेनेड खुबैहरनायनि मादाव थरब्रैयानो बेरदोंमोन जायजों आसाम पुलिसनि माखासे जवानफ्रा जोखोम जानो गोनां जादोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला 4 जोखोम जानो गोनां जादोंमोन। बेनि अनगायैबो गोबां खहा जादों। दुथांफोरा ग्रेनेडजों गाग्लोबहरनायनि उल्थायै आसाम पुलिसनिफ्रायबो गुलिजों फिननायखौ हरदोंमोन होननानै फोरमायथिदों आरो बे समाव मोननै हान्जानि गेजेराव गावलायलायनाय जादोंमोन आरो गाग्लोबग्राफ्रा 7सोमोन होननानै सन्देह खालामनाय जादोंमोन। दा आल्फा आइनिफ्रायनो बे गाग्लोबनायखौ खालामनाय जादोंमोन होननानै आल्फा आइनिफ्राय सिमानखौ लाबाय। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।